जै बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे भिडिअ लाना फैफिनदों। आं दहाय फुङाव मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन। बेनो जाहैबाय मा जे कार्बि गो बेक बर' गो बेक बे आयदानि सायावहाय। थारमाने कार्बि आंलंआव दा थासारिखौ लानाय आरो बेखौ लानाय रिफारेन्स लानानै आं इउटुबाव मोनसे भिडिअ होदों। नाथाय आङो फेसबुकाव फुङावनो मोनसे भिडिअ होदोंमोन जे जोंनि क'क्राझार जिल्लायाव थानाय सान्ताल कल'नि ट्राइबेल ब्लक आरो बै ट्राइबेल ब्लकआव थानाय मोन 43टा बर' गामिफोर एबा ट्राइबेल ब्लकआव गोलैनाय बै गामिफोरखौ आङो दहाय नोंथांमोननि सिगाङावहाय आङो फेसबुकावहाय होदोंमोन आरोखि। फेसबुकनि बिटिआर इनफो स्टुडि इउटुब चेनेल बे पेजआव आं होदोंमोन। ओमफ्राय बावहाय आंनो बै ओनसोलनिफ्राय सासे माने गोख्रों सासे सुबुं बिथाङा आंखौ फन हरनानै बिथाङा आंनो फोरमायहरबाय। जाथायखौ बिराद दुखु गोनाङै फोरमायहरबाय बिथाङा। थारमाने सान्ताल कल'नि जायफोरनाखि ट्राइबेल बेल एन्ड ब्लक ओनसोलावहाय जायफोर गोलैनानै दङ माने बैफोरावहाय थानाय बिथांमोना दा बुंनो थाङोब्ला बाहाय गासै मोन 43टा बर' गामिफोर दङमोन। माने ट्राइबेलफोर बाहाय हयथ' बर' थानो हागौ, राभा थानो हागौमोन, गार'फोर थानो हागौमोन। दा बैफोर गामिफोराव दा सोर दङ दा? बे मोनसे कुइसन जादों नङा होमबा? दा बेखौनो आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो नागिरदों आरोखि। जाथायखौ नोंथांमोना मिथिनानै थानाया मोजां आरोखि। दा माने बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला जेब्लानाखि 1996आव आदिबासिफोरजों बर'फोरजों मोनसे हंगात जादोंमोन नङा होमबा? दाङाबाजि जादोंमोन बिटिसि सुक्तिनि सिगां। दा बे 1996नि जेनाखि घटनानिफ्राय बिथांमोना बाहाय रावबो थानो हायाखिसै। मिथिबायना? जेरै आं नोंथांमोन होनदों बै माने गारहामपुर जायगाफोर गोबां गामिफोरनि नाम बुंदोंमोन दं आं दहाय बाहाय नङा होमबा? दा बेफोर गामिफ्राव बर'फोर दंमोन जाहैबाय आरो बिथांमोना दा प्राय सासेयावनो बिदिनो 15 बिगा 20 बिगा सोरनाबा 30 बिगा बेबायदि हा दङ। आरो दा बै हाफोरखौ बिथांमोना दिनै गारनानै गुबुन गुबुन जायगायाव थाफैनांबाय। सोरबा ओरै जारागुरि बाजुगावथिं दङ, सोरबा ओरै बेंटलजों दङ, सोरबा थुक्राझारफ्राव दङ। बिदिनो एसे एनै हा बायनानै बिथांमोना थानांगौ जाबाय होननानै आंनो फोरमायहरदों। दा बाथ्राया जाहैबाय मा बैफोर हाफोरा दासिमबो बिथांमोननि नामावनो दङ। खिन्थु बे जायगायाव 1996नि घटनानि उनाव बिथांमोना थाहैफिनदोंमोन जाहैबाय। आरो थाहैनाय समाव आरो बिदिनो मोनसे समाव दालाय 2012 ना बहाबा मोनसे घटना जासनबावाखै होनबा आदिबासिफोरजों हंगात बे जानायाव आरो न' सावजालायबाय। न' सावनानै बिथांमोना आरो दा खारनो गोनां जानानै फैबाय आरोखि। दा बिसोर थांनो हायाखिसै बाहाय। मिथिनो मोननाय बायदिबा एस पार सर्सनि बायदिब्ला बिथांमोनखौ गाव गावनि जायगायाव थांफिननो थाखाय बिटिसि गभर्नमेन्टआ बुंदोंमोन जाहैबाय। नाथाय बुंनायनि जिउ मा जानो बिथांमोननि सिकिउरिटिनि थाखाय सरकारा खालामनानै होनांगौमोन, नाथाय होआखै बे बाथ्राखौ। आरो ओंखायनो आं दा जोबनायाव आं बिटिसि गभर्नमेन्टनिसिम मोनसे आपिल खालामनो लुबैदों। थारमाने बे जायगाफ्राव जेरै आं होनदों ग्राहामपुर, थाकमपुर, बिदिनो बै दिंदिङा ओनसोल एरिया नङा होमबा? बेफोराव गासैबो जेनेबा बर'फोर दंमोन। दिंदिङानि खोलाजोंबो बर'फोर दङमोन। मरनाय स्टेट बेफोर गासैबो एरिया गासैबो 43टा गामि। बे गामिया फ्राय बर'निनो गामि आरो बावहाय सारामाय गैयैफोर गैया होनना बुंदों आरोखि। बिथांमोना दा बाहाय गैया। बाहाय खालि दङ होनना बुङोबा बावहाय आदिबासि भाइफोर दङ आरोखि। दा बिथांमोना दा बाहाय दङ आरो बिथांमोननि हाखौबो बिसोर दा लानो हाया। खारन मानो? बिथांमोना बायनानै लानो हाया। बिथांमोनाव हा हु गैया। हा हु गैया माने थाखा फैसा गैया। थाखा फैसा गैयाबा बेफोर हाखौ बोरै लानो हानो? बिथांमोना फाननोबो नागिरदोंमोन जाहैबाय आरो फाननानै दस्रायाव हा लानानै थानोसै होननानै। नाथाय बिथांमोना बायनो हायाखै। आरो बिथांमोना बेवहाय सोरबा रायलायदोंमोनबो जाहैबाय थारमाने गोबां मानसिफोरजों। नाथाय दा हाया बिथांमोननि नामावनो दंजोबखायो। खिन्थु बिसोरो थाहैनो दा बाहाय गिनाय मोनदों आरोखि। बाहाय जुदि न' लुनानै थाहैबावोबा आरो बिथांमोनखौ आदिबासिफ्रा अयथासार खालामबावगोन नामा बे मोनसे बिथांमोनाव संखिखांनाय दंसै थारमाने। लोगोसेयैनो बै ओनसोलावहाय जेन'बा दा हाफोरथ' दंना, गायग्राफोर हा दङ बुरजा बुरजा 15 बिगा 20 बिगा 30 बिगासिम हा दं सोरनावबा। दा बैफोर हाफोरनि गायग्राखौ बै आदिबासि भाइफ्रानो आदि फानि गायनानै हरो जाहैबाय आरोखि। गायनानै जा हरो बेखौ लानांगौ जाना फैयो आरोखि। हायाव बेसेबां मोनो मोनाखैथ' खबर गैला। जायखिया जा मोनो बे माइफोरखौनो बिसोरो बेस्राफोर लाबोयो। दासिमबो बेबायदि लाबोबाय थायो होननानै आंनिसिम बिथांमोना फोरमायहरदों। दा एक्सुवेलि नोंगौ सैथोखौ आं दिनै मोनमारबाय। थारमाने आं मालाबा बे लामाजों बिराद हान्थियो आङो बेजों। ओमफ्राय आङो नुफेराखै बर'फोरखौ लोगो मोना। दिंदिङा बाजारावबो बर'फोरखौ नुवानो। ओमफ्राय बे गामिफोरखौ नुनानै आं शक जाबाय। दा बिथाङा आंनो डिटेलै खिथाहरजोब्बाय आरोखि। बे मोन 43टा गामिफ्रा बे जायगायाव बोरैमोन नङा होमबा? बाहाय सोर दंमोन? बाहाय माने सिगां समाव बै सारामाय गैयिफ्रा जायखौ जों गांसो गोनां होनना बुङो खखाबाव, बिथांमोना थारमाने हाबनो लादोंमोन जाहैबाय सिगां समाव। खिन्थु आदिबासि भाइफ्रानो बिसोरखौ होखारहरनाय जादों। थाहोनाय जायाखै आरोखि। वेल एन्ड गुड, मोजांनि बाथ्रा। खिन्थु
आंनि रिक्वेस्टआ बेसो थांबाय दा आं रिक्वेस्ट खालामनो नागिरदों बिथांमोननि जेनाखि फोरमायहरनाय सासेयाव जुदि 20 बिगा 15 बिगा 30 बिगा हा दङब्ला दाबो बे गावनि नामाव दङ आरो गसाइगाव सार्कोलनि सिङाव बियो गसाइगाव सार्कोलनि आन्दारावनो दङ बे थारमाने बे हा नामजारिफ्रा दा गतिके बे हायानो बर'निखा आरो दासिमबो गाव गावनि नामाव दङ खिन्थु बिथांमोना थाहैनोल' हायाखै न' लुनानै थाहैनो हानाय परिस्थिति जायाखै माने सक जादों गिनाय मोनो दासिमबो बेनिखायनो बेनि इनिशिएटिभखौ बेनि बेबस्थाखौ आंनिबा गोख्रों भाबै जोंनि गभर्नमेन्टआ इनिशिएटिभ लानांगौ जेनेबा दाथ' सिगां समाव सोर सरकार दङ बेखौथ' जों मिथिलांला दा हारमा महिला सारनि दैदेननाय बिपिएफ गभर्नमेन्टआ बेखौ इनिशिएटिभ लानांगौ ओमफ्राय बै दिंदिङा ओनसोलावबो थानाय थि मरनाय ओनसोलाव थानाय बै आदिबासिनि लिडारफोर संगठनफोर बेसेबां लिडारफोर दङ बै आसु ना मास मा दङ ना आसा दं बिथांमोन गासैजोंबो मोजाङै जों डिसकासन खालामनानै आरो जोंनि स्टुडेन्ट इउनियन आर्टसआबो बावै थाफानानै मोजां भाबै रायलायनानै बिथांमोननि सेफटिनि थाखाय प्रशासन लाइननिफ्रायबो एसपि लाइननिफ्रायबो बिभिन्न धरननिफ्राय बबे एंगेलनिफ्राय रायलायोब्ला बिथांमोना बै जायगायाव थांनानै न' बां लुनानै रायजो जाहैफिननो हागोन बिनि राहाखौ खालामनानै होथारनांगौ बेखौ आं खुलुमगोन आं दानि गभर्नमेन्टखौ हारामा सारा पुलिस बिनि सायाव इनिशिएटिभ लायो आरो जोंनि माहारियारि आफादफ्राबो इनिशिएटिभ लायो आरो एसपिफोरजों लानानै बेसेबां गोजौ लेभेलजों प्रशासनजों रायलायनांगौ दङ रायलायनानै हयथ' बिसोरखौ सेफटिनि थाखाय पेट्रलिं थांबाय थानाय मोनायाव बिदिनो बोसोरसेसो पेट्रलिं थांबाय थानाय बा मास मोनसे मास मोननैसो पेट्रलिं थांहोबाय थानानै बिथांमोनखौ एसे गोसोआव माबा साहस लाबोनाय बेखौ खालामनानै होफिननो थाखाय आं खावलायदों आरो बिसोरखौ थाबैनो गाव गावनि जायगायाव थांनानै जेराव माबाफिननो हायो नङाब्ला बैफोर हाफ्रा लासैनो हयथ' गोमालांनो हागौ आरो लासैनो बियो गुबुननि आखायाव थांनो हागौ खारन ओरै नों श्रीरामपुर सेर सेर एरियाजोंबो गोबां बर'फोर दंमोन जाय बर' गामिफोर दंमोन तारमाने बै समनि जे जोंनि माखासे हारियारि माखासे दाङाबाजि जोंनि माखासे मा होनना बुङो एक्सिडेन्ट जे जानानै थांबाय बेफोरनि थाखायनो जोंनि गोबां मानसिफ्रा जे न' बां गारनांगौ जानानै फैबाय न' बांनानै गोदाव सोराव खालामनानै थानांबाय बे खोथाखौ फोरमायनो मिथिनो मोनदों आरो बिथांमोना दिनै जा एसे रां दं बेजोंनो हा बायलाबायनानै हा माबा थालानांगौ बायना फैबाय स्पेसियेलि बांसिन बे बाजुगाव ओनसोलजों जारागुरि बाजुगाव ओनसोलाव बांसिन दं होननानै आं मिथिनो मोनदों ओमफ्राय बिदिनो सोरबा चिराङाव थांबाय सोरबा बहाबा हयथ' माने सोरबा बाक्सायाव थांदों जानो हागौ खिन्थु माइफोरखौ आदिबासिफ्रानो भाइफ्रानो बिथांमोना गायनानै दा आदि हिसाबै जा हरो बेखौनो लानांगौ होननानै आं मिथिनो मोनदों आरोखि खिन्थु हानि नामजारिया लेखाया दासिमबो गाव गावनि नामावनो दङ थेवब्लाबो जोंहा गिनांगौ दं बेसे दिन आरो बेसे बोसोर बेसे गोबाव बेबायदि थाबाय थानो हायाना दा बेनिखायनो बेखौ माब्रै बा बबे एंगेलजों थाङोब्ला जोंनि सरकारनि नारसिननाय प्रेसारजों आरो दा जोंनिनो जाबाय हिसाबै एरियाया नङा होमबा बे जोंनि बिटिसि एरियायाव दङ बिटिसिआनो जोंनि सिक्स सिडुलखौ बेस खालामनानैसो बिटिसि दानायखाय आरो बे जायगाया जोंनिखाय बेवहाय जोंनि मानसिफ्रानो जुदि बेफोरबायदि जानांगौब्ला बे साननो गोनां रायजो जादों नोंथांमोन ओंखायनो जोंनि बर'फ्रा गावनि जायगायाव थाफिननो मोनहैनांगोन आरो मोनहैनायनि सेफटिखौ दानि गभर्नमेन्टआनो खालामनानै होनांगोन थारमाने उनि रिक्वेस्टआ बे थारमाने आरो माहारियारि आफादाव नांथाबनांगोन नङाब्ला बिथांमोना दिनै गोदाव सोराव बै हाया टटेलि गोमाना फैजोबगोन दा बिदिनो दिनै एसे गाबोन एसे जोंनि हाफ्रा गोमालांजोबगोन आरोखि ओंखायनो आंनि रिक्वेस्टआ बेसो जे अननानै दानि सरकारा बिथांमोनखौ मदद खालामो खबर लानानै बिथांमोना दा बहा दंजोबो बेखौ नोजोर लादो हो मानोना बै मोनसे हंगादा बिसोरखौ दिनै संखि होबाय होबाय आरो बाहाय थाहैफिननो गिबाय दा बेनिखायनो जाय साबसे मानसिफोर दंमोन बिथांमोननि फिसा फिसौआ बाहाय बिसोर न' लुनानै हैनांगौ आरो न' लुनानै थानानै बेबस्था आरो पेट्रलिं पुलिस प्रशासननि बे इनिशिएटिभखौ लानांगौ आरो बाहाय बिथांमोना मोनसे ओरैबायदि मोनसे माने बाथ्रा बुंनानै फैनांगौ बैयाव थानाय जायफोर हारि माहारिफ्राबो खुनु जोंखौ जेबो खालामा खारन गावनिनो हा जोंनि जायगा आरो जोंथ' बिसोर जायगायाव सिख'नो थाङाखैना गावनि जायगायावसो जों थाफिननो थाखाय फैदों जे थासारिया सान्थियाव फैनायखाय जों गोजोनाव फैनायखाय जोंनि मानसिफ्रा गावनि जायगायाव थाफिननो हानाय जानांगोन ना सिगाङाव जा गोरोन्थि जालांबाय थांनो होदो बेफोर जोंनि मोनसे गाज्रि सिमांमोन नङा होमबा बेफोरखौ जोङो बारनानै गावनि मानसिया गावनि जायगायाव थानो हानांगोन ओंखायनो बे ट्राइबेल बेल एन्ड ब्लक जे सान्थालि कल'नि जायफोरनाखि ट्राइबेल ब्लक्स एरिया दङ जोंनि क'क्राझार जिल्लायावहाय मोन 43टा गामिफोर थानाय बे जायफोर बर'फोर दंमोन बिथांमोनखौ गावसिनि जायगायाव थाहैफिननो हानाय सुजुग सुबिदाखौ जोंनाव खालामनानै होयो बेनि थाखाय आं दिनै हारामा सारखौ आं आपिल खालामबाय थेंक इउ